खुलुमबाय दिनै 25 जानुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथाङा चेनेलाव जुदि गोदानबा सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगो नोंथांनिसिम सौहैयो आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ जोबजासे खोनासंलांदो गोथार बाथौ सानाव आसामनि दाब दाब जायगायावनो बयखौबो गाजा गोमजायै गोथार बाथौ सानखौ फालिनायखौ नुनो मोन्दों गुवाहाटीनि आहमफरियाव थानाय मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियावबो गाजा गोमजायै गोथार बाथौ सान फालिनायखौ नुनो मोन्दों जेराव गोबां हाबाफारिनि गेजेरजों गोथार बाथौ सानखौ फालिदों बाथौ सिबियारिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानानै फोरमायथिदों दि गासै आसामनि जिल्ला आफाद बियाब आफाद आरो गामि आफादफोरानो बे गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालिदों आरो बे गोथार बाथौ सानाव बर' हारिनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आरज गाबनाय जादों होननानै फोरमायथिदों लोगोसेनो मिरु बाथौ आफादनि थानसालिखौ गुवाहाटीयाव बानायनाया मोजां जादों आरो हायोबा बेखौ पिलग्रिमेज खालामनांगौ अदेबानि बाथौ धोरोमनि निस्टार बेरायनायनि थावनि खालामनायनि खाबु होनांगौ मानोना मुलुगनि सुबुंफोरा धोरोमनि आरो हारिमुनि सायाव रिसार्च खालामबाय थायो गुवाहाटीयाव जुदि मिरु बाथौ आफादनि थानसालिखौ पिलग्रिमेज सेन्टार बानायोबा जोंनि हारिमुआ मुलुगावनो गोसारगोन होननानै बुंथियो बिथाङा मणिपुरनि थौबल जिल्लायाव बिजेपिनि दैदेनगिरिखौ गावथारदों बिजेपिनि दैदेनगिरि लाइस्राम रामेश्वर सिंह बिथांखौ थौबल जिल्लानि बिथांनि न'नि साखाथियावनो गुलि गावदों रिपर्टनि बायदिब्ला एसयूवी गारिजों फैनाय सानै सुबुङा बिजेपिनि दैदेनगिरि लाइस्राम रामेश्वर सिंहनि सायाव गुलि गावलांदों जायजों बिथाङा जोखोम जादोंमोन उनाव देहा फाहामसालियाव थिसननायनि उनाव बिथाङा जोबथा हां लादों मख'नो गोनांदि 50 बोसोर बैसोनि लाइस्राम रामेश्वर सिंहआ बिजेपिनि दैदेनगिरि जानायजों लोगोसे आरएसएसनि सासे सोद्रोमामोन आरो सासे आजिरा मोननाय आर्मिबोमोन मा जाहोननि थाखाय दुथांफोरा बिथांखौ गावथारलांदों बेनि सोमोन्दै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो पुलिसा गोख्रों संदाननानै एसयूवी गारि सालायबोनाय गारि सालायग्राखौ हमनो हानाय जाबाय नाथाय गुलि गावग्रा गुबै दायनिगिरिखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै पुलिसा संदाननाय हाबाखौ मावगासिनो दं आरो थाबैनो हमनो हागोनखौ आसा होदों पुलिसा देग्लाय जानो गोनां मेट्रिक आनजादा निउ एडुकेशन पलिसि 2023 नि बायदि जागोन सोंनाय बिलायाव आरो फिननाय बिलायाव सोलाय सोल' थागोन सेबानिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला इंराजि सानखान्थि बिगियान आरो समाज बिगियान बे मोनब्रै आयदानि थाखाय सोंनाय बिलाइ आरो फिननाय बिलायाव सोलाय सोल' थागोन आरो निउ एडुकेशन पलिसिनि बायदियै देग्लायनि सोंनाय बिलाया 50 जौखोन्दोआनो अबजेक्टिभ टाइपनि जागोन आरो 50 जौखोन्दोआ डेस्क्रिप्टिभ टाइप जागोन अबजेक्टिभ टाइपनि सोंनायनि फिननायखौ लिरनो थाखाय 8 पेज थागोन जायखौ स्पेसियली डिजाइन खालामनाय जादों आरो 50 जौखोन्दो डेस्क्रिप्टिभ टाइप अदेबानि गोलावै लिरनायनि थाखाय 16 पेजनि रुलिं एन्सार शीट थागोन नाथाय बे इंराजि समाज बिगियान आरो बिगियाननि थाखायल' जागोन सानखान्थि आयदानि थाखाय रुलिं गैयै एन्सार शीट थागोन आरो पेजआ 16आनो थागोन मख'नो गोनांदि अबजेक्टिभ टाइपनि फिननाय बिलाइनि मोखांनि बिलायाव टेबुलार फर्म थागोन जेराव नोंथांनि नाम्बार अदेबानि नोंथाङा बेसेबां मार्क्स मोनदों बेखौ लिरनाय जागोन बेनिखायनो एन्सार शीटखौ होनाय समाव जाहाथे बे अबजेक्टिभ टाइपनि टेबुलार फर्मआ जाहाथे मोखाङावनो थायो बेबायदियै मोजाङै खानो थाखाय खावलायदों फरायसाफोरखौ मख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक आनजादा 3 मार्चनिफ्राय जागायजेनगोन आरो 20 मार्चआव जोबहैगोन प्रमद बर'आ गोरोन्थियै फोसावालासे जाहाथे जौगानायनि खामानिखौ मावो बेनि थाखाय खावलायहरदों एमसिएलए देरहासात बसुमतारिया मख'नो गोनांदि साननैसो सिगां बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ सिगांनि सोरखारनि समाव जाख्ल'नायनि अजद होनानै बेनि अडिट ओंखारबाय अदेबानि सोरखारनिफ्राय मोननाय रां आरो खरसा खालामनायनि हिसाब खिथाबा ओंखारबाय होननानै फोसावदोंमोन थांनाय सोरखाराव फ्राय 1900 कौटि रांनि जि एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होनाय जादोंमोन बेयो नंखाय आरो बेनि अडिट ओंखारबाय होननानै प्रमद बर'आ बुंथिदोंमोन बेनि सायाव फिननाय होदों एमसिएलए देरहासात बसुमतारिया बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर'आ निटकन कम्पानिनि गेजेरजों बिटिसिनि अडिट खालामनाय जादों होननानै जि बुंथिदों नाथाय बेयो बिटिसिनि सिगांनि सोरखारनि माब्लाबाबो जानो हाया होननानै बुंथियो बिथाङा मानोना सोरखारि मोनसे अडिटखौ आसामनि एकाउन्टेन्ट जेनेरेलनि गेजेरजोंसो बानायनाय जायो निटकना मोनसे कम्पानिसो होननानै बुंथियो आरो निटकन कम्पानिनि गेजेरजों सोरखारा मोननाय रां आरो बाहायनाय रांखौ हिसाब होनो हाया होननानै बुंथियो एमसिएलए देरहासात बसुमतारिया लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि
बिटिसिनि अडिटखौ आसामनि एकाउन्टेन्ट जेनेरेलासो सिगांनि समनिफ्रायनो खालामबोदों, दाबो खालामगासिनो दं आरो उनावबो खालामगोन। नाथाय निटकन कम्पानिनि गेजेरजों प्रमद बर'आ जि अडिट फोसावदों बेयो गोरोन्थियै फोसावदों आरो संबिधान बायदि जायाखै होननानै बुंथियो बिथाङा। आरो हाग्रामा महिलारिनि सोरखारखौ गाज्रि मुं होनो थाखायसो रायजो राजाफोरनि सिगाङाव नंखायै फोसावदों होननानै बुंथियो एमसिएलए देरहासात बसुमतारिया। प्रमद बर'नि बेबायदि खालामनायजों संबिधाननि गेजेरजों मोननो हानाय बिटिसिनि सिस्टेमखौ अपमान खालामनाय जादों होननानै बुंथियो एमसिएलए देरहासात बसुमतारिया आरो प्रमद बर'आ निटकन कम्पानिनि गेजेरजों अडिट दिहुनदों होननानै दाबि खालामनायजों आसामनि एकाउन्टेन्ट जेनेरेलखौबो मानिनाय जायाखै होननानै बुंथिदों बिथाङा। लोगोसे प्रमद बर'आ बेफोरबायदि गोरोन्थियै फोसावालासे जाहाथे जौगानायनि खामानिखौ मावो बेनि थाखायबो प्रमद बर'खौ खावलायहरो देरहासात बसुमतारिया। आसामाव 18 घन्टा बन्द फोसावदों आलफाया। गाबोननि सानाव अदेबानि 26 जानुवारि रिपाब्लिक डेआव 18 घन्टा बन्द फोसावदों आलफाया। हरनि 12 रिंगानिफ्राय बेलासिनि 6 रिंगासिम गासै 18 घन्टा बन्द फोसावदों आसामनि हाथियार लाग्रा आफाद आलफाया। रिपाब्लिक डेआव जाहाथे आसामनि रायजो राजाफ्रा बाहागो लाया बेनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों आलफाया। आलफानि अनगायैबो एनएससिएन उदखारि हान्जायाबो रिपाब्लिक डेखौ बयकट खालामनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। बेराफारसेथिं गाबोन जानो गोनां रिपाब्लिक डेनि थाखाय जेरैथिंबो थाग थियारि जानायखौ नुनो मोन्दों। रंजा बाजा आरो गाजा गोमजायै रिपाब्लिक डेखौ फालिनो थाखाय थाग थियारि जादों बयबो। सोरखारनि फारसेनिफ्रायबो जेरैथिंबो थाग थियारि खालामदों। गोनां जायगा जेरै रेलवे स्टेशन, एयारपर्ट, अइल फिल्ड बायदि बायदिफोराव गोख्रों नोजोर लाखिदों रैखाथि हान्जाफोरा। उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो थाखाय आसाम सोरखारा आसामनि केबिनेटआव गोख्रों थांखि लानायनि उनावनो आसामाव जानाय गिथावना जाथाया सोराङाव फैदों। 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'आ जिनाहारि खालामजानायनि उनाव गथ' जोनोम होनानै थैनो गोनां जादों। गवालपारानि रांसाय पुलिस थानानि सिङाव जादों बे जिनाहारि खालामनाय जाथाया। जिनाहारि खालामजानाय हिन्जावसा गथ'आ गवालपारा जिल्लानि रांसाय पुलिस थानानि सिङाव थानाय पुसकुली गामिनि थागिबिमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला लोगोनि न'आव थांबाय थानाय समावनो जाक सांमा मुंनि दुथां सुबुङा 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन। बेनि उनाव बे जाथायनि सोमोन्दै जाहाथे रावनोबो खिन्थाया बेनि थाखाय हुमखि होदोंमोन आरो खोन्थायोब्लानो बुथारनायनि हुमखि होदोंमोन दुथाङा, जायनि थाखाय सिरि थादोंमोन उन्दै हिन्जावसा गथ'आ। दुथांनि सिगिनायखौ गिनानै सिरि थानायनि थाखायनो 13 बोसोर बैसोआवनो फिसा जोनोम होनो गोनां जादोंमोन उन्दै हिन्जावसाया। नाथाय बिथाङा जोनोम होनाय उन्दै गथ'सायाबो जिउ गोमानो गोनां जादों। बेराफारसेथिं जोनोम होखांनायनि उनाव बिमायाबो गोब्राब थासारि जादोंमोन, जायनि थाखाय बिथांखौ बरपेटा मेडिकेल कलेजाव थिसनथाइ होनाय जादोंमोन। नाथाय बिमायाबो जोबथा हां लादों। उन्दै बैसोआवनो गथ' जोनोम होनो गोनां जानायनि थाखायनो बिमा आरो फिसा सानैनिबो जिउ खहा जादों। जाथायखौ लानानै हिन्जावसा गथ'नि नखरनिफोरा पुलिस थानायाव एफआइआरबो होबाय। गुबुन रोखोमनि हेयार स्टाइल लानायनि थाखाय खैफोदाव गोग्लैदों 9 फरायसाफोरा। गुबुन रोखोमै खानायनि स्टाइल लानायनि थाखायनो आनजाद होफुबाय थानाय फरायसाफोरखौ आनजादनिफ्राय होखारहरदों फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया। फरायसाफ्रा मेट्रिक आनजादनि टेस्ट आनजादखौ होगासिनो दंमोन। बेयावनो फरायसालिनि गाहाया आनजाद होफुबाय थानायनिफ्रायनो फरायसाफोरनि सोंनाय बिलाइ आरो फिननाय बिलाइखौ लानानै 9 फरायसाफोरखौ आनजादथिलिनिफ्राय होखारहरदों। बे जाथाया आसामनि जरहाटनि रिबकान्त बरुवा पाब्लिक हाई स्कुलाव जादों। फरायसाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा 3 आयदानि आनजादखौ होखांबायमोन आरो दा 4थि आयदानि आनजादखौ होगासिनो दंमोन। बेयावनो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया खानाय सिनैनि थाखाय आरो खानायखौ बायदि बायदि स्टाइल खालामनायनि थाखाय आनजादथिलिनिफ्राय होखारहरदों। नाथाय आनजाद होफुबाय थानायनिफ्रायनो बेबायदि होखारहरनायखौ गुबुन फरायसाफोराबो मोजां मोनाखै होननानै फोरमायथिदों फरायसाफोरा। मोनसे फोसावनाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों मानास अट' श'रुमा। नोंथांमोनहा गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो गोसो दंबा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल आरो स्कुटिखौ बायनो हागोन। मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों। अफारफोरा जाहैबाय नोंथाङा मटर साइकेल आरो स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे 2 हेलमेट मोनगोन। बेनि अनगायैबो गोजां बोथोरनि थाखाय गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोननो हागोन। लोगोसे खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल आरो स्कुटिखौ मोननो हागोन।
जायखिजाया कम्पानिनि मटरसाइकेल आरो स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दं मानास अट' श'रुमाव। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? नोंथाङा मानास अट' श'रुमाव फैनानै गावनि साननायखौ जाफुंहोफैनो हागोन। मिथिबावनो हास्थायोब्ला 7060601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।